Alright guys, welcome back to my YouTube channel. तो दिनै Xpulse 1 नि रिभिउ होनो नागिरदों नोंथांमोननो। तो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना फार्स्ट टेस्ट राइड लागोन, बिनि उनाव स्पेसिफिकेशनखौ नोंथांमोननो बुंगोन आङो एन्ड बिनि डिसएडभान्टेज एन्ड एडभान्टेजखौ नोंथांमोननो खिन्थागोन आरोना। तो फार्स्ट टेस्ट राइड लागोनसै, बिनि उनाव नोंथांमोननो खिन्थागासिनो दं। गारिया ब्रेन्ड निउसो, जस्ट 310 किलोमीटर खारदों, नोंथांमोना नुगोन अरआव। तो गाइस नायलांबाय था वीडियो को, नोंथांमोना स्किप खालामना आरोना। तो Xpulse के साथ थोड़ा सा ऑफ रोडिंग यहाँ पर ही मिल गया गाइस। तो Xpulse के साथ यहाँ पर ही ऑफ रोडिंग थोड़ा सा मिल गया। दिस इज ऑसम गाइस। ऑफ रोडिंग में तो फुल कॉन्फिडेंस आ रहा है इस बाइक के साथ। तो अभी रिव्यू के लिए जाते हैं गाइस। या गाइस 200 cc नि Xpulse। तो इनिशियल पिकअप एंड टॉबिन एक्सपेक्ट खालामना फर्स्ट ऑफ ऑल बेखौ नोंथांमोननो खिन्था। तो गाइस Xpulse है इसीलिए बहुत हाइट ज़्यादा लग रहा है। देखो गाइस मैं बहुत ऊंचा फील कर रहा हूँ अभी, मैंने बिराद गोजौ फील खालामदों आरोना। ओ माय गॉड। एंड ओनली 5 स्पीड गियर बॉक्स गाइस। नायनो हागोन नोंथांमोना, ओनली 5 स्पीड ट्रांसमिशन मोननाय जायो बेहाय, ओमफ्राय स्लीपर क्लास मोननाय जाया आरोना। बे माखासेखौ नोंथांमोननो खिन्थाखाबाय आं। बेहाय जों स्लीपर क्लास मोननाय जाया एंड 6 स्पीड ट्रांसमिशन मोननाय जाया, बे ओनली 5 स्पीड ट्रांसमिशन मोननाय जायो आरोना गाइस। एंड बाकी जाय इंजिननि स्पेसिफिकेशन बेखौ आं दा नोंथांमोननो लाखिनानै खिन्थाजोबगोन आरोना। तो फार्स्ट अफ अल दायो टेस्ट राइड लागोनसै, माबायदि फिल मोनो बेखौ नोंथांमोननो खिन्थागोनसै। तो इनिशियल बारा पांच गया, बाट बेबायदि नर्माल स्पीड ब्रेकाराव नो टेंशन गाइस। बेबायदि फिसा फिसा स्मल स्पीड ब्रेकाराव जेबो टेंशन गैया आरोना। ओमफ्राय बेबायदि जेनेबा लामाफ्रा एसे गाज्रि दंना, बेफोराव जेबो प्रब्लेम गैया। जोंनाबा हले खाराक खुरुक गाबगौमोन आरोना, बाट Xpulse है तो अच्छा लगा। तो गाइस Xpulseआव जों अलरेडि हेन्ड गार्ड मोनफाखायो, ओमफ्राय फिसा विन्डशील्ड मोनफायो आरोना। एसां इफेक्टिभ विन्डशील्ड नङा बियो, नायनो हागोन नोंथांमोना, बारा गोजौ विन्डशील्ड नङा। जास्ट माने नैबे इन्स्ट्रुमेन्ट कनसोलखौ गार्ड खालामनो थाखायल'सो होनाय बायदि आरोना। इनिशियल पंच गया गाइस, नो इनिशियल पंच। तो गाइस बे बाइक को मेनलि बानायदों अफ रोडिंगनि थाखाय। तो लंग राइड प्लस अफ रोडिंग बहुत मजा नांगोन, मानो होनबा बेहाय जों वेल कुल इन्जिन मोननाय जायो। तो एयार कुल इन्जिननिफ्राय वेल कुल इन्जिना एसे साबसिन आरोना बुंनो थाङोबा लं राइडनि थाखाय। मानो होनबा एयार कुलाव जों एकदम एयार कुलनि जा कुलिं खालामनाय सिस्टेम बे एकदम सिम्पल, बाट वेल कुलनिया एसे डिफरेन्ट जायो आरोना। बाट एसेबां माने मेकानिकेलि डिफरेन्ट नङा, जास्ट एसेल'सो आपडेट आरोना। बहुत गोजौ फिल मोनो गाइस बे गारिखौ सालायबा, बहुत गोजौ। एन्ड सुइचेसफ्रा डिसेन्ट, बांद्राय ल' क्वालिटिनि प्लास्टिक इउज खालामाखै, थिग थाक आरोना। हिर' नालाय माखासे जा बुस्थु पार्टस इउज खालामो बेखौ मोजांखौनो खालामो हिर'निया। वेल जोंहाबो हिर' हन्डा फेमिलिनिफ्रायनो आरोना। जा बाबानि फार्स्ट बाइकआ जाबाय हिर' हन्डा स्प्लेन्डार प्लास, बिनि उनाव हिर' हन्डा CBZ एक्सट्रिमखौ लालायबाय। बे समाव हिर' आरो हन्डाया गावाखैमोन आरोना गाइस, एक्सट्रिमखौ लानाय टाइमावबाबो, बाट दासो हिर' आरो हन्डाया गैला, गावबाय। तो बेखायनो हिर'जों पुराना रिस्टा दं आरोना आंहाबो। बाट आंबो स्पेसियेलि हिर' बाइकखौ मोजां मोनो। बाट जों दा यां नङा होमबा, तो एसे स्पिड गोनां एन्ड टप स्पिड गोनां इनिशियल पिकआप गोनां बेफोरबायदि बाइकखौ नागिरो। तो आं फाइनालि KTM खौ लानाय जाबाय आरोना। जुदि हिर'निफ्रायबाबो जुदि मोनसे पुरा स्पर्ट्स बाइक थानायमोनबा, माने टबिन गोनां पिकआप गोनां एन्ड लुक्सआव मोजां बेबायदि जुदि स्पर्ट्स बाइक थानायमोनबा आं हिर'निफ्रायसो लाखागौमोन आरोना। बाट हिर'निफ्राय बेबायदि गैया, हिर'आ 200 cc नि गोजौआवनो गैया। ओमफ्राय नोंथांमोना जुदि मिथिना मिथिया, बाट खिन्थानोसै आङो, हिर' XF3R होननाय मोनसे 300 cc नि हिर' बाइक दं आरोना। बाट बेखौ दिनैसिमबो माने लन्च खालामाखै आरोना गाइस। बहुत बार नुबाय बे हिर' XF3R खौ। तो बे बाइकनि टप स्पिडा 181 प्लस मोन आरोना बैयो जा हिर' XF3R। बाट लाबोआसैनो माथो बे बाइकखौ गाइस। हलसा पाट्टाखौ मोना नै गाइस, नायबानो जाबाय, नै पाट्टाखौ मोना। बै स्पिड ब्रेकाराव नायनो हागोन नोंथांमोना, पाट्टाखौ मोननाय नङा बै स्पिड ब्रेकाराव। लेट्स गो। तो ठीक है, ये रहा स्पिड ब्रेकार, बे पाट्टाखौ मिथिनाय नङा रिलेटेड। हिमालयान लाइट होनजागोन आरोना गाइस बेखौ, हिमालयान लाइट। बाट हिमालयानजों बेजों बहुत इन्जिन डिफरेन्स दं। हिमालयाना जाबाय 411 cc, बेनि जाय इन्जिन CC बे 199.6 cc। तो दा खिन्थागासिनो दं गाइस स्पेसिफिकेशंस को। पहले मुझे टेस्ट राइड लेना है इस बाइक को, पहले फील लेना है, उसके बाद आप लोगों को बताऊंगा
इसकी इंजन स्पेसिफिकेशन, डिसएडवांटेज, एडवांटेज सब कुछ बताऊंगा। सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी, झूठे वादे सही दिल से निभाना कदी, लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी, मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी, परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं, दिल दीवाने तेनों बेवफा का रोग नहीं, कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं, तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं। सो गाइस दायो बे बाइकनि आं नोंथांमोननो स्पेसिफिकेशनखौ खिन्थानोसै। तो एज यू गाइस कैन सी ग्रेब रेला माबायदि नुवाखै। तो बेहाय जोङो एक्सट्रा लागेजबो लांनो हागोन आरो ना, माने हिर'निफ्राय बे बहुत मोजां। एन्ड बेहाय जोङो हिल माउन्टेन एक्जस्ट विथ बिउटिफुल केटेलिक कन्भार्टर एज यू गाइस कैन सी हियर। एन्ड बे बाइकआव जोङो वेल कुल इन्जिन मोननाय जायो। एन्ड 200cc आव जोङो मा मोनदों नै गाइस, किक स्टार्ट एन्ड डुअल डिस्क ब्रेक एन्ड सिंगल चेनेल एबिएस आरो ना, डुअल डिस्कबाबो खिथुथिं एबिएस गैया, अनलि सिगांथिंल' एज यू गाइस कैन सी। एन्ड नोंथांमोना हुइलखौ नायनो हागोन, बेयो स्पक हुइलसो आरो ना। एन्ड जा टायार बेबो टिउब टायारसो, टिउबलेस टायार नङा। एन्ड एफआइ यानि फ्युल इन्जेक्टेड गारि आरो ना, बे माने फ्युल इन्जेक्सन बाइक। एन्ड बेनि जा बेक लाइट बेयो एलइडिनि, बा जा इन्डिकेटर्स लाइट बेयो बाल्ब लाइटआनो। एन्ड नाम्बार जाथ'वाखै, गारिया गोदानसो, एज आई अलरेडि मेनसन जे गारिया गोदानसो, ब्रेन्ड निउ। एन्ड नाम्बार प्लेट लाइट मोनदों बेहाय, एन्ड रिफ्लेक्टर। एन्ड सीटआ मोनसेयैनो आरो ना, डुअल क्लिप सीट नङा बेयो, सिंगल क्लिप। एन्ड टेंक पेड मोनदों बेहाय। एन्ड सुइचेसफोरखौ आं नोंथांमोननो दहायबो खिन्थाखांबाय, थिग थाक एसेबां माने नर्माल क्वालिटिनि सुइच होआखै आरो ना। हिर'नि बाइक थ' एसे एनैया जेनेबा मोजां जाखागोन। एन्ड जों उइन्डशिल्ड मोनो बेहाय, बाट नन एडजास्टेबल उइन्डशिल्ड, नोंथांमोना नुखाबाय, बाट एसेबां माने हेल्पफुल नङा आरो ना बे उइन्डशिल्डआ। एन्ड अलरेडि बेहाय जोङो माने हेन्डगार्ड मोनफाखायो आरो ना, हेन्डगार्डआबो एसेबां माने दाथि नङा। एन्ड माडगार्डखौ नायनो हागोन नोंथांमोना, अफ रडिं माडगार्ड। एन्ड जों बेहाय एलइडि हेडलाइट मोननाय जायो, आपार डिपार आपार डिपार आइ एम जकिं गाइस। एन्ड नोंथांमोना खिन्थाखाबाय जा इन्डिकेटर्स बे बाल्ब लाइटआनो। एन्ड बेहायबो रिफ्लेक्टर मोननाय जायो सासपेन्सनाव। एन्ड येस गाइस, बे बाइकआव जोङो वेल कुल इन्जिन मोननाय जायो। थ' नुबाय वेल कुल सेटआपआ, थ' वेल कुल जा मेसिन थायो बे एयार कुलनिख्रुइ एसे साबसिन जायो आरो ना। एन्ड इन्जिन गार्डखौ नोंथांमोना नायनो हागोन, बहुत बरिया इन्जिन गार्ड लागायदों बेहाय। थ' बे बाइकआ मेनलि अफ रडिंनि थाखाय, थ' अफ रडिंआव थांबा बहुत अन्थाइ बेबायदिनो मोनसे बुस्थु बारखोयो नङा होमबा बाइकआव, थ' बेनिफ्राय सेफ लाखिनो थाखाय बे बुस्थुखौ नांथारगौ आरो ना। थ' बिराद मोजां मोनदों आरो ना बेखौ नुनानै। जोंनि केटिएमफ्राव बेखौ होबा जागौमोन, बाट केटिएम अफ रडिंनि थाखाय नंखायाथ' बेबायदि फिचारखौ होनाय जाया आरो ना। एन्ड बे बाइकआव अनलि जोङो 5 स्पिड ट्रान्समिसन मोननाय जायो, दहायबो खिन्थाखांबाय आं, अनलि 5 स्पिड ट्रान्समिसन। एन्ड न' स्लिपार क्लास, न' अट' ब्लिपार जेबो मोना आरो ना, नर्माल जा रेगुलार क्लास टाइप बेनो। एन्ड सारि गार्ड एसेबां हेल्पफुल नङा बे सारि गार्डआबो। एन्ड जा सिट बेयो स्मुथ, बाट एसे स्मुथबा आरो बांसिन मोजां मोनबावोमोन आरो ना, बाट अफ रडिं बाइक जाहैबाय, थ' गासिबो सिमुथ नागिरना लाब गैया गाइस। थ' गाइस नोंथांमोना इन्सट्रुमेन्ट कनसोलखौ नायनो हागोन, नै बिथिं किल सुइच अन देखायदों, अड'मिटार, ट्रिप मिटार, गियार इन्डिकेटर, आरपिएम, एन्ड एबिएसनि लाइट, निउट्रेल, आपार डिपार, इन्जिन लाइटनिबो फैगोन, इन्डिकेटर्स जा गासिबो मोनजोबो आरो ना बे। एन्ड टार्न टु टार्न नेभिगेसन सिस्टेम दं बेहाय एक्सपाल्सआव। स' गाइस एबार आं बे इन्जिननि बागै खिन्थानोसै। थ' बे इन्जिना 199.6 सीसीनि आरो ना। एन्ड बे जोङो 17.8 bhp माने हर्स पावर मोननाय जायो 8500 आरपिएमआव। आरो जा टर्क बेयो 16.45 निउटन मिटार 6500 आरपिएमआव। एन्ड माइलेजखौ क्लेम खालामो 40 किलोमिटार पार लिटार। एन्ड नोंथांमोना खिन्थाखाबाय स्पक हुइल्स नायनो हागोन नोंथांमोना, थ' स्पक हुइल्सआव जोङो माने टिउबलेस टायार मोनो आरो ना, टिउब टायार मोननाय जायो। एन्ड जा बेनि फ्रेम बेयो टिउबुलार डायमन्ड आरो ना। एन्ड जा फ्युल केपासिटी बेयो 13 लिटार्स। एन्ड गाइस बे गारिनि जा बर बेयो 66.5 mm आरो जा स्ट्रक बेयो 57.5 mm आरो ना। ओमफ्राय जा हेल्स पार सिलिन्डारा बे 2। एन्ड जा कम्प्रेसन रेशियो बे 10:1 आरो ना गाइस। एन्ड अभियसलि आं खिन्थाखाबाय वेल कुल इन्जिन। एन्ड या एक्जस्टखौ नायनो हागोन, बिउटिफुल केटालिक कन्भार्टर। थ' बेहाय जोङो सिंगल चेनेल एबिएस मोननाय जायो, खिन्थाखांखाबाय आङो। थ' सिगांनि जा डिस्क ब्रेक साइज बेयो 276 mm। एन्ड जा उनथिंजायनि डिस्क ब्रेक साइज बेयो 220 mm आरो ना गाइस। एन्ड जा सिगांथिंजायनि हुइल साइज बेयो 21 इंचेस आरो उनथिंजायनि जा हुइल साइज बेयो 18 इंचेस। सिगांथिंजायनि जा टायार साइज बेयो 90/90/21 आरो उनथिंजायनि जा टायार साइज बेयो 120/80/18। फ्रन्ट टायार प्रेसारखौ बिसोर 25 PSI होदों। एन्ड उनथिंजायनि जा रियर टायार प्रेसार बेयो 36 PSI। थ' गाइस मेइन सासपेनसन, थ' गाइस बे सासपेनसना जाबाय अफ रडिं सासपेनसन। थ' सासपेनसना जाबाय टेलिस्कोपिक 37 mm
दाया उइथ डाबल डिउ बुस्ट 190 mm स्ट्रकनि सायाव एन्ड जा उनथिंजायनि सासपेनसन रियर सासपेनसन आरो या रियर सासपेनसनाबो एकदम सिङावथार तो 10 स्टेप राइडार एडजास्टेबल मन'सं आरोना गारिनि ओभारअल वेटआ 157 kg ओमफ्राय जा लेन बेयो 2222 mm जा ओभारअल वाइड बेयो 850 mm गारिनि हाइटआ 1258 mm आरो व्हील बेसआ जाहैबाय 1410 mm ग्राउन्ड क्लियारेन्सआ 220 mm गाइस बहुत बरिया ग्राउन्ड क्लियारेन्स होदों आरोना बेहाय ओमफ्राय सीट हाइटआ अनलि 822 mm चेसिस टाइपखौ नोंथांमोननो खिन्थाखाबाय आङो टुबुलार डायमन्ड हिर'नि बाइकआव जों डायमन्ड फ्रेमखौनो बांसिन नुनाय जायो हिर' आरो हन्डानि बाइकआव स' गाइस बे बाइकनि एडभान्टेज एन्ड डिसएडभान्टेजखौ नोंथांमोननो दायो खिन्थागासिनो दं थ' एडभान्टेजआथ' बहुत दङ बेहाय हिर'निफ्राय अफ रडिं बाइक मोनदों अभियसलि बेनो सबसे बिगेस्ट एडभान्टेज आरोना एन्ड वेल गारियाबो बहुत मोजां गाइस रिफाइनमेन्ट नांदों स्मुथ नांदों गारिखौ सालायनानै आरोना ओमफ्राय बेनो बहुत फिचार्स होनाय जादों बेहाय स्मल 200cc केटेगरिनि अफ रडिं बाइकबाबो माखासे फिचार्सखौ होनाय जादों आरोना ओमफ्राय जा अफ रडिंनि जा इनिशियेल जा पान्च थायो अफ रडिंनि बेयो थिग थाकानो बाट रडनि जा इनिशियेल पान्च बेफोर एसेबां मोजां नङा एन्ड टबिन गैया थ' ओमफ्राय डिसएडभान्टेज जाहैबाय बेनि जा माउन्टेन एक्जस्ट बेयो उनथिं जिरायग्राना हले सामटाइम्स दिगदार जायो आरोना इमान बा बेबो हिट जाफायोना थ' बोरैबा जुदि नांफ्लाङोबा दिगदार मोनो आरोना एन्ड बेनि जा स्पक बेफोर बारा एसेबां गिदिर गिदिर नङा आरोना एसे फिसा फिसायानो हिमालयननि बादि नङा गाइस हिमालयना जाहैबाय एसे गिदिर गिदिरसिन वेल हिमालयना इन्जिनाबो गिदिर जाहैबाय एन्ड बेहाय अनलि 200cc एन्ड हिमालयना 411cc थ' गाइस लं राइडआव लांनो थाखायथ' बे बाइकआ बहुत मोजां जास्ट इन्जिना एसे गिदिर जाबावनांगौमोन आरोना लाइक 300cc फोरनिबाबो आरो एसे मोजांसिन जाबावगोन आरोना 200cc बाइकखौ जों एसेबां गोजान लं राइडआव लांनो हाया आरोना बेखायनो गोबां मानसिया हिमालयनखौ बांसिन चइस खालामो आरोना बेनिफ्राय बेनि जा डिजाइन बेयो साबसिन हिमालयननिफ्राय एन्ड ओभारअल गासिबो मोजाङानो सीट जा क्वालिटि बे हिमालयनखौ साबसिन एन्ड माखासे जा फिचार्स दङबा बियो हिमालयनखौ साबसिन आरोना बाट इन्जिना फिसा जानायनि थाखाय एसेबां गोजान लं राइडआव लांनो बहुत माने खस्थ' आरोना बे बाइकखौ एसे बांसिन रेस्ट होनांगौ जायो एज कम्पेयार टु हिमालयान एन्ड आङो जा इन्डिकेटर्स बेखौ एलइडि होजानो लुगैदोंमोन मानो होनबा अल एलइडि आरोना बे बेक लाइटआनो जा ओमफ्राय हेडलाइटआनो जा सब एलइडि होजोबनायखाय आङो जास्ट इन्डिकेटरखौ एलइडि जानो लुगैदोंमोन एन्ड वेल गारियालाय मोजाङानो नोंथांमोननो खिन्थाखाबाय आङो एन्ड गारिया बारा गिलिर नङा 157 kgनि गारि थ' थिगानो थिखांनोबो हायो गासिबो मानसिया थिखांनो हागोन आरोना बेखौ मानो होनबा 157 kgल'सो नालाय बाट हिमालयानखौ थिखांनांगौआ बहुत मुस्किल गाइस बहुत मुस्किल एन्ड बिनि जा माडगार्ड बेखौ आं मोजां मोनो आरोना सिगांनिखौ कुल नांदों एन्ड जा बिनि क्वालिटि बे हिमालयानखौ साबसिन आरोना गाइस एन्ड नै बिथिंबो दं माडगार्डआव बे बेक साइड माडगार्ड बे फ्रन्ट साइड माडगार्ड एन्ड बाखि जा हेडलाइट बेखौ आं बहुत मोजां नांदों एलइडिनि होदों बेहाय थ' बेनि जा भिजुवेल बेखौथ' आं दा बुंनो हाला मानो होनबा आं दा बेखौ मोनायाव टेस्ट ट्राइ लानाय जानाय नंला बाट एलइडिनि हेडलाइट थ' मोजां जानो हागौ थ' गाइस लेट मी ट्राइ 0 to 60 गाइस नोंथांमोननो दा भिडिअआव माने स्क्रिनाव देखायसिगोन आं बेसेबां 0 to 60 बेसेबां खारखो गारिया 0 to 100 बहुत टाइम लागोन गाइस बे गारिया सौफैनो हेल ये कमान 121 122 121 ना इससे नहीं जाएगा ये इससे ऊपर नहीं जाएगा बिनि गोजौआव थांला बियो 121 122 सो गाइस दिनैनि रिव्यू भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय इफ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला प्लिज गाइस डु हिट द साबस्क्राइब बटन एन्ड डोन्ट फरगेट टु क्लिक द बेल आइकन एन्ड बिदिनो बाइक्सफोरनि रिव्यूबो मोनगोन आरोना आंनि चेनेलाव बर' रावावनो आं बाइक्सनि रिव्यू होगोन नोंथांमोननो जेसां हायो नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन बाइक लानायाव आरो जुदि नोंथांमोना सोरबाफोर कनफिउज जादों मा बाइकखौ लानो मा बाइकखौ लाना एन्ड कलेज स्टुडेन्ट बा जब मावनाय बेफोरबायदि मानसि कनफिउज जायोना माबायदि टाइपनि बाइकखौ लानो थ' बिदि मानसिया आंनाव जास्ट कमेन्टल' खालामहरो आरोना आं बेखौ हाजासे हेल्प खालामगोन थ' बिदिनो सापर्ट खालामबाय था गाइस दासो जाहांदों नङा होमबा आंनाबो दासो चेनेला एसे दावखोगासिनो दं थ' बेखायनो एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरोना गाइस थ' गाइस किप सापर्टिं किप लाभिं लाभ इउ अल राइड सेफ राइड हार्ड अलवेज वेयर हेलमेट बाय बाय